बैसागो बोथोरनि रंजानाय बाजानाय बैसागो मागिनानै माबानायनि खानालै नै सारायाबो जाबायदि गिदिरखा बेदरा एसे गोबांबाबो खम नुबाय आरो माने साराय गिदिरनि थाखाय रान्दिनिया जानाय बिथाङानो नै बेबो ओजोंहाय आरो पाबजि कम्पानि नै हा नै ओइनो नै बिथांमोनाबो दं गासिबो दा बर्तमान पाबजि कम्पानि जाना दंथ'यो जोंहा नै बिथाङाबो मबाइलाव बिजि जाना दंथ'यो नै बिथांमोनाबो ओइनो आदसा फन रायलायदों बिथाङा एसे बिजि जाना दंथ'यो नै माखायाबो गासिबो सोरबा लुदु गेलेदो सोरबा पाबजि गेलेदो सोरबाया मेसेज गेलेदों सोरबा फांसन नायनो थाखाय रेडि जाना दं इ आरो फांसन नायनो बिराद आथुर जाना दं गाबगासिनो पाबजि कम्पानि नै एसे मा बेदर मा बेदरलै बयलार ओमफ्राय आलुदो बयलार खायसे खायसेयादि बयलार जाया बिनि थाखाय मा लाबोदों ना आदसा आरो बै मा बै आलुखौ होजोबाखै आदसा गोदानै सोलोंजेननाय आदसा नोंथाङा सोंनायनि फिननायखौ होगौमोन नामा बे खानाया एक्सुवेलि मानि थाखाय बे जाहैबाय जोङो बैसागुआव बिदिनो खस्थ' खालामबाय औ गासै बयनिबो न'खर न'खर मागिनाय जादों मागिनाय एसे एनै जि मोनदों दा बेखौनो जोङो दिनै माने लास्ट बिदाय हिसाबै बेजोंनो माने एसे गोजोननाय लानोसै होननानै दिनै जोङो बे जानाय हाबाफारिखौ लानाय जादों आदसा फागिनिखौ जोङो संनाय खामानियाव एसे ट्रेनिं होदों आदसा फोरोंगासिनो दङ ओरैनो ओमफ्राय जायगाया बे जोंना माबा उन्दै गामि होनना बुङो निमुवा उन्दै गामि बाक्सा डिस्ट्रिक्ट आदसा बेखिनियानो गासै लाइमोन सेंग्रा सिख्लानि गासिबो सेंग्राफ्रा जमा जादों सेंग्राफोर सिख्लाफोर खना खनला एरसोना थानाय बयबो गासिबो फैजोबदों सोरबा सासे सानैया फैनो हायाखै अब्लाबो जोङो बिथांमोनखौ खावलायहरदोंमोन उसुबिदानो आदसा नेक्स्ट टाइम जों लोगो मोननोसै थेंक इउ नोंथाङा सोंनायनि फिननायखौ होनायनि थाखाय दा निमुवा उन्दै गामियाव दंफैयो बा आंबो निमुवा उन्दै गामिनिनो थेवबाबो बे लाइमोन सेंग्रा सिख्लानि रंजानाय बैसागु मोसानायाव आं थाफानो हायाखैमोन थेवबाबो लेंहरनायखाय फैबाय लोगोसे गुमै नङाबा जाफुंनाय नङामोन माने गुमैयानो गासिखौबो एभ्रिथिं दाउ माबा सिलायनायनिफ्राय लानानै बिगुर जिरनायनिफ्राय लानानै गोदानायसिम बे गुमैया जोंखौ माने साजेसन खालामदो माने जों हायामोन आरो बे जोंहा फागिनाबो हायामोन दा संगासिनो बे गुमैनि नाजानायाव जाफुंबाय बेखिनियानो लोगोसे बैसागोआव गासै न'नि न'खर न'खर रंजानानै बा मोसानानै बिथांमोना माबादोंमोननो मागिनाय होनना बुङो बैसागो बोथोराव बे मोनसे नियमा दंखायो सेंग्रा सिख्ला ओंखारनानै गासिबो रंजादोंमोन बा मागिदोंमोन बेनिनो दिनै जानाय लोंनाय लाखिदों जाहैदों जायगाया जाहैदों निमुवा उन्दै गामि बाक्सा हाय गोजोन्थों खुलुमबाय बेनि गेजेरजोंनो आङो एसे माने जोंनि सेंग्राफोरखौ माने मिथिहोनो सानो जेनेबा बयनिबो गामियावबो जायो बेबायदिया खिन्थु जोंनि गामियावबो जोङो सेंग्रा सिख्ला लोगो नांनानै बेबायदिनो बयनिबो न'खर न'खर मागिनाय जायो बिनि उनाव जोङो दुखु सुखुनि जोङो बोथिसे बेबायदिनो जों खाजि जानाय जायो बे हाबाफारिखौ लानाय जायो जाहाथे जोंनि गेजेराव गाज्रि मोनलायनाया थाया बिनि थाखाय जों नैबे हाबाफारिखौ लानाय जायो मानोना जोङो खायसे समाव बा जोंनि बर' समाजाव सेंग्राजों सेंग्रा सिख्लाजों सिख्ला गाज्रि मोननाय बे जोंनि गोदोनिफ्रायनो फैगासिनो दङ जाहाथे जोंनि गेजेराव बेफोर गाज्रि मोनलायनाया थाया बिनि थाखाय जोङो दुखु मोननाय थाया बिनि थाखाय जोङो दिनैनि बेबायदि हाबाफारिखौ लादों जाहाथे जोंनि गोसोफोराव जेबो गाज्रि मोनलायनाया थाया बेखिनिखौनो आङो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।